खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे समाव राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुंनायखौ दा बुंथों। बे समाव बयबो खौसे गाराङैनो बर'नि थामोनथानि थाखाय जारिमिन आरो मोनथायनि थाखाय मोनसे गाराङैनो गावबागाव प्लेटफर्माव थानानै बाथ्रा बुंथों। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'फ बिथाङा। नंगौ, आथिखालाव भारतनि बिसायख'थि आय'गआ आसामाव बियाब दाफामनायनि ड्राफ्टिं फोसावनायनि उनावनो गासै बिटिसि ओनसोलावनो मोनसे जेंना आरो सुबुंफोरनि गेजेराव गोनो गोथो एबा उगुल थुगुल सोमजिनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मिथिनाय बायदिब्ला उदालगुरियाव मोनसे लक सभा एमपि बियाब मोननो थाखायनो गोबां आफाद आरो दोलोफ्राबो हेंथा होबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनिखायनो बे बियाब दाफामनायखौ लानानैनो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव मेलेमजिबि जथुम खुंबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। थारैनो मैयाबो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मेलेमजिबि जथुमाव बाहागो लाना बे बाथ्राखौ बुंदों मानगोनां आफादगिरि बिथाङा। लोगोसे बिथाङा गासै आफादफोरखौ लानानै जुथायै थाबैनो बिसायख'थि आय'गनिसिम गोसोखां बिलाइ गथायनाय जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। फटबुरजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगामि नब्लाङाव बिटिआरनि थुलुंगा होनायजों समग्र शिक्षा बिथांखिनि जोहै मैया देहायारि लोरबां सुबुंफोरनो माखासे खोमानि मेसिन, साखा खबथाम साइकेल बायदि बायदि आगजुफोरखौ राननानै होनाय जायो। मख'जाथावदि मैयानि बे आगजु राननाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारि आरो दानि इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथांमोनखौबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि काजलगावआव गासै सा 32 राजबंसि हारिनि लाइमोनफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयेन जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नंगौ, आथिखालाव गावजों गावनि गेजेराव बियाब दाफामनायनि बाथ्राखौ लानानै दावराव दावसि जाबाय थानाय समावनो मैया एमएलए जयन्त बसुमतारिनि नुजाथिनायाव गासै सा 32 राजबंसि हारिनि लाइमोनफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मानगोनां एमएलए जयन्त बसुमतारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बुंदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा संबिधानखौ मिथिगौ अब्लाबो राजखान्थिनि थाखाय बुंदों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनो हेंथा जादों बेनो गावनो गाव आनज्रायलांनांदों। फारसेथिं हाग्रामा महिलारियाबो आसि एरजालायै धोन सम्पति खालामना लादों। प्रमद बर'आ दाबो बबेबा लामा दथानि गलायाव साहा लोङो, नाथाय हाग्रामा महिलारिखौ दिनैसिमबो रावबो नुफेराखै होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों बुंथिनानै होबावो मानगोनां एमएलए बिथाङा। मोनसे जोबोद गिख्रंथाव भिडिअ'आ आथिखालाव समाजारि बिजोङाव जोबोद गोख्रैयै गोसारलांनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, भिडिअ'आ जादों नागालेन्डनि। थारैनो नागालेन्डनि डिमापुराव माखासे गारिफोरा लामाजों थांबाय थानाय समावनो हाजोनि गेदेर गेदेर अन्थाइफोरा गिसिखानानै गोग्लैबोनायाव लामानि गारिफोराव नांफैयो, जेराव मिथिनाय बायदिब्ला मैया गंनै गारिया सेकेन्डआवनो गेग्रेबफैयो। मख'जाथावदि आथिखालाव जेरावबो गोबांथार अखा हाबाय थानायनि जाहोनावनो बेबायदि गिख्रंथाव जाथायफोरा जेरावबो जागासिनो दं होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। प्रमद बर'आ जोबोद चेप्टा मानसि। आथिखालाव बियो बिटिसि सेक्रेटारियेटआव 5 स्टार रेंकनि ओंखाम संग्रा बानायना लाबाय। दायो बियो न'आव ओंखाम जाला, बिटिसिनि फैसाजोंनो अफिसावनो जायो। अमा बेदरखौबो हारसिंनो 1 केजि जानो हायो आरो बायदि बायदि। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा। आथिखालाव बियाब दाफामनायखौ लानानै बिपिएफनि दैदेननायाव गुबुन गुबुन जिल्लायाव धरना हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो चिरां जिल्लायाव जानाय धरना हाबाफारियाव बाहागो लानानै बेबायदि
अजदखौ होदों हाग्रामा महिलारि बिथाङा। मुसलपुराव UPPL राजखान्थि दोलोआ गोजोननि हानजा सुरदों। हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावदों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव बिसायख'थि आय'गआ आसामाव बियाब दाफामनायनि मोनसे ड्राफ्टखौ फोसावनायनिफ्रायनो जोंनि ओनसोलाव गोबांथार थासारिया गाज्रि जानानै थाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेखौ लानानैनो बायदि राजखान्थि आफादफोराबो उदालगुरि लकसभा बियाब जायैखौ लानानै गावजों गाव दाय जाबसिनलायबाय थानायखौबो नुनो मोनदों। थारैनो दाया सोरनिमा रावबो मिथिया, नाथाय गावजों गाव दाय जाबसिनलायबाय थादों आरो सोंखारिलायबाय थादों। नंगौ, बेबायदिनो आथिखालाव गोबां दोलो आफादफोरानो बेनि थाखाय सोमावसारबायबो थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो राजखान्थि दोलोफ्राबो गावबा गाव सोमावसारदों आरो गोसोखां बिलाइ गथायबाय थानायखौबो नुनो मोनदों। मिथिनाय बायदिब्ला दायो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआबो बेबायदिनो बे एखे दाबिखौनो लानानै गुबुन गुबुन जिल्लाफोराव धरना हाबाफारि लाबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। जायनि गेजेरजों दायो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा उदालगुरियाव लकसभा बियाब जायै आरो माखासे एसेम्बलि सेगमेन्टफोरखौ दरं लकसभा बियाबजों दाजाबफानायखौ एबसु आरो UPPLखौनो दाय होबाय थादों। जायनि हेंथायै मैया मुसलपुराव मोनसे UPPL राजखान्थि दोलोआ गोजोननि हानजा सुरनाय जायो आरो बेयावनो हाग्रामा महिलारिनि मुसुखाखौबो सावनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव MCLA माधव सेत्री आरो EM राकेश ब्रह्म बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिखौ सोंखारिनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो बेल आइकनखौबो थुनानै लायो। अब्लानो नोंथांनियाव आंनो जेब्लानो गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनियाव गिबिसिन भिडिअआ सहैयो। स' गोजोननाय थाबाय।